abisilai tongthogmani jini bubagrano soto जों आं सिगां खुलुमो बुबाग्रानि बागै जों दिनै एडिसि 26 नि इलेक्सन जितु याखनै এই খবর কাছে তিনি আবিরसिलाय मानखा बुबाग्रानि तंमानि बागै बुबाग्रानि आशीर्बादनि बागै जों दिनै थानसाका अर गोबांमा ताखौ मारायलाय मानखा अबनि बागै बुबाग्रानो बेलाय हांबाय তিনি বরনি সিমি বর বুসু পর্যন্ত তিনি মহারানি বিসি পঞ্চায়েত সিমি जों हिमलाय याखनै अर फायाखनै माइचां बिसि ट्राइ स्कुल फायाखनै जमांलायथा साराय माइखबसा सारायनानि खनै बुबाग्रानि आशीर्बाद बाय खुसिनि माने जोंनि तंथंमानि सार हिनाखनै दिनै माने जों माइखबसा सारायनाय हिना अर जमांलायथा তিনি আর নরনি ক্যান্ডিডেট সো মুগিয়া তামানে বাগে ক্যান্ডিডেট सबै मालि आं बेलायनो दुखित बिनि बागै बिनि सरि किसा सायापो सरि सायान बागै बफायमानदि अबन बागै बखा तंथदिया बफायगे तिसिनि तंथंते किसा बारि खामोहाय माने बखा खलायो बेलायनो हामकामो तंथांकाय जतनो हिनाय तंखा बखरिनि बागै माने ते किसा तंथंनान जागाव जोंनि बखा दुख नांखा बसरे हिनाय खानावय साकांगो जों आं अबनो खयना मोसो बिसेस लायो साकांगो जों दिदियादिसि फायनाय जुन मास 1 मास बरे खैनो जोंनि पन्चायत इलेक्सन माने बिसि इलेक्सननि बागै आं जत त्रिपुरा रायजोनि जोंनि बुकसनो खयना मोसो जोंनि जबाव पायाखौ किसि सासि जों जारलेना थाइकिसि साख्रमसि मानखौ त्रिपुरा सानि एकट जोंनि रुमानि स्क्रिप्ट अबर मानमानि गरे जोंनि गेटा त्रिपुरा मानमान गरे जोंनि जबा पुरांनाय जोंनि जबा ताबु जात सुरसिखौ अबनि बागैनो जों बुबाग्रानो रगिरिनानि बागै आन काफो पुरना सारा त्रिपुरानि बुरि दङ बुमारनो आं गयो जों पोस्ट पजिशन हेलायावय बट गासिबो छेगलायावय जों बाहायके थानसा दंमानानि जों बुमांगै जखन नय मास जों बहागो बसा दैयाखौनो दंफ्रो जों सिनि बसानि लाइफनो सामलायनाय हिनाय सि बसानो आसारिनाय हिनाय नय मास बहागो बुसु जों अपर सिनि पोस्ट पजिशन जों नाया पोस्ट पजिशन मानानै हिना आं एमएलए मानानै हिनाय बाबिया बा दिनै डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट मानानै हिनाय आं बाबिया आनि बसानो आं जाया नुया खलायै बाहायके बिनि बसानो बिनि मानसनमान बिनि हिजलि होय बिनि जान बिनि भबिष्यतनो सामलाय खालाम मानानै आबोनि बागैसो जों बुमांगो आबोनि बागै आं बुमानो बेलाय हेको खसानामो जों रां फैसानि पिसनो खलायै गायसानो खिख्रायावय गायसानो उनखरो खलायलायावय जों गाहाम गायाखौनो मिदिलायाखौनो गुना हाबय सिनि बुकसं जों बुजिया दंमानो बरनो बुजिनानि बागै हाबनाय बागै जारा सिनाय नंनाय र लगिरि गयाखौनो हाबय बरनो बसं जाहाथे थानसा खलाय मानानि थानसा खलायगा बुबाग्रानि नेतृत्व बुबाग्रा जोंनि खासकसा बुबाग्रानि नेतृत्व दिनै सा 100% बिसिङाव 80% थानसांखा दै 20% जों बाहायखायै बुमारो गयाखौनो जों बरनो थानसा खलायनानि अबन आन नाहार मुंतनाय बसागोन आं गखसाना मोसौ नायदि जों माना तो मोसौ जतन मानानि मोसौ माने बिसिं तु इसिनि बुबाग्रा रिखा अनेक रिखा दिनै एमडि सिङै मेयानो सात बर पास कायसा एमडि सिं रिखा एमडि सिं मान परे एम रिखा कायसानो उनको मन्त्रि सारिखा अनेक किसु एसिगारि एसिगो तंयाबो जङै बाक्सा हावा जङै जाखा जङै बाक्सा सातुङो बरखा कायसा मन्त्रि बानरिखा एसिनगो एसिगारि गारि वयाखौनो किन्तु बसङै बाक्सा हातुङ बय गुरो वयाखौनो हातुङ हाताय गावय निन तिब्रा सानो जुनो जेनेरेसन बासिना हिनय बिनि तामतो बसना थाखाय सिनि बुबाग्रा गप गायजे को बिनि बुसाबुतै गरे बिनि बागैयाखौनो बनारनानि बो बुमापुरि जोंनो खिबिवय जेन जुनो सलो गिदि तंथानि अमतिके सेल्फि संमानि सादि आं बेलाय साजादि आबरनो सेरेंगो जों अमति जाते यांनानि बसाकांगो ताबो तैसे बुबाग्रानि बरनो बसं गयो बर बसिनि बरनो जों बुमा गायसानि बसासे बहुत थानसानि बसाय फेमानि से जों एखाय तंगै मैया बसा एकनिया केवबा किसा माने थामजि गुदुं तंनाय केवबा माइ मै गथ जानानै थांगा हिगाय दाबो दरना केबो आं moi thori hanga sai miya de kaisa hina ang joto ben chawai mano je an bosa bohok thansani bosa se saman kore inge chungma bon nokung kaisa diba nokung kaisa ni boro saman kore nai din kaisa asaiya mas kaisa asaiya obon bagai chung saman kore nai thirbi chung obon sabo yakne thansa kai tolangnai bagai bo kisa onai khaijak tin ka bono chung map khainai bagai chini abo rama tongna nangnai bobagra to map khain tong obon bising chung joto no miri oi tongna bagai thangka bul to khlai mano boro mone yase kong saman kore bo thangka hinai bono chung tabu dinai khen nonani ya phaiga hanga chung bahai ke mili misoi tongnani obono chung ora mana mana hanai bor ko jati ditio barate se bubagra nokti dukari yangnani bubagra ni mokol ni mukti khikrai yangnani bubagra ni mokol ni mukti khikrai ka chung tongoi maya chung obor hai bor no map khaina mo chung yangai thango bir bisini bubagra saw map khaidi thansa se nayo bo obon bagai chung bor no bo map khrai nai te thansa tongmani bagai chesta khai neri sinimo ani sinimo kai ang radarani da borma Dolai district ni vice president dei mahai ani dei ungko tongo bidan sabha vice kai ang block president ambai